गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायग्रा बयनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि अननाय आरो आंनि खुलुमहरनायखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै गिबियावनो जासिहरग्रोनाय जाबाय। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, दिनैनि बे दिनजों लोगोसे नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान भिडिअ बा मोनसे गोदान गाहाम बाथ्रा आं दिनै लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे नोंथांनि जिबनाव लाभ आरो मुलाम्फा मोनदेरगोन होननानै नायगिरि बयनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बेखौ मिजिंथिहरबावदों। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, दिनैनि बे दिनजों लोगोसे नोंथांमोनजों बे मोनसे फिसा बाथ्राखौनो दिनै शेयार खालामनो बा नोंथांमोनजों सावरायनो थाखाय आं बे भिडिअखौ लानानै फैदों। बेनो जाहैबाय बोथोरा गाज्रि। बे बोथोरा गाज्रि बाथ्राखौनो दिनै नोंथांमोनजों दिनै आङो सावरायनो सानदों। दिनैनि बे मुगायाव जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव, मोनफ्रोमबो एरियायाव मोनफ्रोमबो कन्डिशननि बेलायाव दिनै जोङो नुनो मोनदों, मिथिनो मोनदों जे बोथोरफ्रा जायफ्रा जिसु ख्रिस्टनि बिसाफोर बा बेखौ खुलुमग्राफोर बिथांमोननि थाखाय बे दिन आरो मुगाफ्रा दिनै इनायनो गाज्रि। दिनै इनायनो गाज्रि जाबाय। दिनै जोङो बेबायदि गाज्रि दिन, बेबायदि गाज्रि बोथोरफ्राव जों दिनै इसोरनियाव माबोरै जोङो थांनानै थाबावगोन? फै जों गोथौयै मिथिनि बे गुसुं भिडिअनि गेजेरजों। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे बाइबेल सिरि गिबियावनो फरायनानै आं खोनासंहोग्रोनो सानबाय। बेखौ मोननो हागोन एफिसियान्स चैप्टार 5 verse 16। एफिसियान्सनि 5 बालाबनि 16 सिरियाव बेखौ बुंदों, ओरैबायदि बुंदों, बोथोरा गाज्रिखाय खाबुखौ बायनानै ला, बेनिखायनो नोंसोरो साननो रोङै दाजा। आसा खालामो नोंथांमोना खोब गाहामथारैनो बे बाइबेल सिरिखौ खोनाबाय। मा होननानै बुंदों? बोथोरा गाज्रिखाय खाबुखौ बायनानै ला, बेनिखायनो नोंसोरो, जोंखौ बुंदों, नोंथांखौ बुंदों, साननो रोङै दाजा होननानै बुंदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि बे मुगायाव मिथिखानानैब्लाबो जुदि जों साननो रोङै ख्रिस्टियान, साननो रोङै इसोरखौ खुलुमग्रा, साननो रोङै जिसु ख्रिस्टनि बिसास जायोब्ला दिनैनि बे मुगायाव मा जागोन नोंथांमोना बेखौ मिथिगौना? अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, बेनिखायनो बाइबेला दिनै जोंखौ बुंबाय, गाज्रि समस्यायाव गोग्लैयैनि सिगां, गाज्रि बोथोराव बा गाज्रि बायदि बायदियाव गोग्लैयैनि सिगां दिनै फोरबोनि गाहाम बाथ्राया जोंखौ बुंग्रोखाबाय जे बोथोरा गाज्रि, बेनिखायनो नोंसोरो खाबुखौ बायनानै ला आरो साननो रोङै दाजा होननानै जोंखौ बुंखाबाय। गोबांथार समावनो अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, नोंथांमोना मिथिगौना, जों साननो रोङैयावनो जोङो नासयजायो। जों साननो रोङैयावनो दिनै जों खस्थ' मोनो, दिनै जों गोनां जायो। बेनिखायनो जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बुंदों मा? साननो रोङै दाजा होननानै। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, बे बाइबेल सिरियाव मोनसे सोदोबखौ आरोबाव नोंथांमोनजों आङो सावरायनो सानबावदों। मा होननानै बुंदों? बोथोरा गाज्रिखाय खाबुखौ बायनानै ला। बे खाबु, बे अपरचुनिटि, बे सोदोबखौ दिनै नोंथांमोनजों आङो दिनै सावरायनो सानदों बे भिडिअनि गेजेरजों। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, जों दिनै बयबो मिथिगौ खाबु, that means सुजुग, सुबिदा, that means opportunity, बेखौ बायनानै ला होननानै बुंदों। इनायनो दाम गोसा बे सुजुग आरो सुबिदा, बे अपरचुनिटिया जों ख्रिस्टियान जिबनाव मिथिगौ ना? बे खाबुखौनो दिनै आङो नोंथांमोनजों सावरायबावनो सानदों। नोंथांमोना मिथिगौ ना? बेयाव बेबायदि मोनसे बाथ्रा लिरदों, The foolish person has no strategy for life। जायफ्रा आदुवा मानसि, जायफ्रा जाम्बा मानसिफोर, बिथांमोन बादि मानसिफ्रा जिउनि थाखाय, जिउनि थांना थानांगौनि थाखाय
जेबो मा आइडिया थायानो आइडिया गैया बिथांमोना जेबो स्ट्रेटेजि गैया आरो बुंबावदों and misses opportunities to live आरो थांनानै थानांगौनि थाखाय खाबुफोरखौ खोमानानै लायोनो जाम्बा मानसिफ्रा बे गाज्रि बोथोरफ्राव थांनानै थानांगौनि थाखाय खाबुफोरखौ मा होननानै बुंदों खोमानानै लायो होननानै बुंदों for God in an evil environment खनसेबाव to live for God in an evil environment बे इसोरनियाव थांनानै थानो थाखाय जाम्बा मानसिफ्रा आदुवा मानसिफ्रा खाबुफोरखौ खोमानानै लायोनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आं दहाय एसे गिबियावनो होनबाय बे सुजुग सुबिदा खाबुआ दिनै जोंनि थाखाय इनायनो मुल्यबान बेनिखायनो बाइबेला बुंदों नोंसोरो मा बोथोरा गाज्रिखाय खाबुखौ बायनानै ला बेनिखायनो नोंसोरो साननो रोङै दाजा होननानै बुंदों दिनैनि बे मुगायाव जोंहा मा सुजुग सुबिदा दं नोंथांमोना गोथौयै मिथिदो आरो बे सुजुगखौ नागारोब्ला बे सुबिदाफोरखौ नागारोब्ला जोङो मा जागोन मिथिगौना जोङो जाम्बायाव दिनै जोङो गोग्लैगोन दिनै जोङो जाम्बा जानांगोन आरो इसोरनियाव थांनानै थानायाव जे सुजुग जे सुबिदा दं बेखौ दिनै जों खोमानानै लानो नांगोन मानो जोङो जाम्बा जानायखाय मानो जोङो साननो रोङै जानायखाय अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बेनिखायनो जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला बुंबाय नोंसोरो साननो रोङै दाजा बोथोरा गाज्रि खाबुखौ बायनानै ला होननानै बुंदों बेनिखायनो बे गुसुं भिडिअनि गेजेरजों जायफ्रा जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि बयनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्ट'नि मुङै आं बेखौनो रिक्वेस्ट खालामहरदों फै जों दिनै बोथोरा गाज्रिखाय जों दिनै साननो गोरों ख्रिस्टियान जों जा दिनै इयुननि थाखाय मा मावोब्ला मा सुजुग सुबिदाफोरखौ खालामोब्ला इयुननि थाखाय इसोरनियाव थांनानै थानायाव जों साबना हामना जोङो जागोन जोंनि थाखाय गाहाम जागोन जोङो मिथिदिनि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि नोंथांमोननो फरायनानै आं खोनासंहोनो सानबावबाय थ' बेखौ मोननो हागोन Colossians chapter 4 verse 5 कल'सिया 4 बालाबनि 5 सिरियाव बेबायदि बुंदों नोंसोरो खाबु लायै जायफ्रा ख्रिस्ट'खौ बिश्वास खालामाखै बिसोरनि सिगाङाव साबदानै थाबायदों आसा खालामो बे बाइबेल सिरिखौबो नोंथांमोना जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ गोग्गामथारै खोनाबाय मा होननानै बुंदों नोंसोरो खाबु लायै जायफ्रा ख्रिस्ट'खौ फोथायाखै बिसोरनि सिगाङाव मा होननानै बुंदों साबदानै थाबायदो होननानै बुंदों जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आं दहाय एसे गिबियावनो होनबाय जायफ्रा जिशु ख्रिस्ट'नि बिस्साफोर जिशु ख्रिस्ट'खौ खुलुमग्राफोर नै बिथांमोननि थाखाय बोथोर आरो दिनफ्रा इनायनो गाज्रि जाबाय बेनिखायनो बिसोरनि सिगाङाव जों ख्रिस्ट'नि बिस्साफ्रा साबदानै जोंहा थाबायनो नांगौ साबदानै जों खालामनो नांगौ मा खालामोब्ला मा मावोब्ला दिनै मोजां आरो गाहाम जागोन बेखौ दिनै जों मिथिथारनो नांगौ अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिस्साफोर मिथिबायना बेखौनो दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला जोंखौहाय मा फोरोंदों फोरमायदों जोंनो नलेज होदों बे बाइबेल सिरिफ्रा अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना खोब गाहामथारैनो बे बाइबेल सिरिफोरखौ खोनाबाय आरो बुजिबाय जे बे गाज्रि बोथोरावहाय माबोरै थांनानै थानो नांगौ मा खालामनो नांगौ मा मावनो नांगौ नायगिरि बयबो गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय होननानै फोरबो जिशु ख्रिस्ट'नि मुङै आङो बेखौनो मिजिंथिहरबाय थ' हामबायसै अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांनि जिबनाव इसोरा गेदेर खामानि मावथोंसै आरो बे गाज्रि बोथोराव थांनानै थानांगौनि थाखाय मोजां सुजुग सुबिदाखौहाय बायनानै लानो हाथोंसै होननानै बयनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्ट'नि मुङै आङो बरसा खालामनानै दिनैनि बे गुसुं भिडिअखौ बेयावनो दोनबाय गोजोन्थों खुलुमबाय